आगबो आईपीएफटी टिआर दंगो सैक्रिफाइस खालायनाय इलेक्शन बागै जुदि खालायनायनि नांखांखौ खालायनाय नों बुयाखै फायदे जों बुयाखै फायदे आगरतला आस्ताबल मैदाना सारा त्रिपुरानि त्रिपुरानि बसकांगो बन पेपर सही लायनाय जतखना अफ दि त्रिपुरा लैंड दिखायनाय आसा खदन्त जों नेशनल पॉलिटिकल पार्टी में जों एलायंस थांया होनाय फायदे हिम्मत तंखै जों चैलेंज लायनाय फायदे आगरतला आस्ताबल मैदाना जों बन पेपर सही लायनाय इनिबो जों काहाम खालायनो नॉमिनेशन पेपर जों सबमिशन खालायथा बसकांनि 12 तारीख एप्रिल फुं 7टानि सिमे 5:30 जराबो जारासिनि करबुक आमचाइनि तै नतुन बाजार मालबासा 25 कन्स्टिट्युएन्सिनि जत भोटार रक बसकांनि 12 तारिखआव जों भोट मार लायनाय तिनिबा जोंसिनि 9टा कन्स्टिट्युएन्सिनि कैंडिडेट जों मोटामोटी मनोनयन पत्र जमा लायखा ताक सारिगा आगरतला थांगै कोर कमिटी आसगै 28टा सीट निबिसिंगा तिनि 9टा रेखा खनातै 19टा कन्स्टिट्युएन्सिनि सिनि कैंडिडेट जों तिनि सारिगा डिक्लारेशन खालायनाय ताकलायनि इलेक्शन बेलाय इम्पोर्टेंट 2009 नि सिमे जों आईपीएफटी एडीसी आमचाइना थैयै त्रिपुरालैंड नामनानै बागै सिनि थै थांजाक सिनि सारेन सिदेब बर्मा बिनि याक बाय खालायै अ पार्टी संसामानि दाबरक सिम्बल थैयै जों प्रत्येक इलेक्शनानो जों कैंडिडेट लायो किन्तु 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार फाइमानि लगे लगेनो 2021 बुबाग्रा महाराज त्रिपुरा मथा पार्टी संसाबै आचाय फाइमानि अपनी साथे साथे 2021 ने एडीसी इलेक्शन आरनिवाचिनि आईपीएफटी पार्टी नि खरक साफना जों काउंसिल नि सदस्य जों रहलाय मालाय लिया जेहेतु महाराज बसिसिनि जातिनि बागै सामं तांनाय जातिनि बागै कक सानाय अब हाइक्लाय पब्लिक मैंडेट पब्लिक न सपोर्ट माने बागै 2021 एडीसी एकक संख्या गरिष्ठ मानखा जोंवाना या थांनाय 5 बोसोर आईपीएफटी पार्टी नॉट ए सिंगल जों एडीसी नि सीओ नि थाने फनांथों एडीसी नि सीएम नि थाने फनांथों नॉट ए सिंगल फना जों आईपीएफटी पार्टी रो काइसाफना डेपुटेशन जों रिलिया एडीसी नि गवर्नमेंट नि थानेबो सुस्थ प्रशासन चालकथों जेहेतु ब्रक रीजनल पॉलिटिकल पार्टी जेहेतु ब्रक जातीयवादी बरनो सुस्थ भावे परिचालना खालायथों होनाय जों आईपीएफटी पार्टी रो इवेन 2009 नि सिमे 2018 पर्यंत जों लगातार एडीसी नि प्रशासन विरुद्ध एडीसी प्रशासन थानेबो जों प्रत्येक बोसोर जों डेपुटेशन दिबो किन्तु थांनाय 5 बोसोर त्रिपुरा मथानि महाराजनि नेतृत्व एडीसी परिचालना खालायथानिबो जों नॉट ए सिंगल काइसाफना जों डेपुटेशन लिया तार माने जों बरमना डिस्टार्बिंग खालाया जों बरमना कोनो तमाहिन दाबिबो खालाया बरनि मुचुते बर प्रशासन चालकथों होनै जों बरनो स्कोप रेखा किन्तु तिनि ताम अनुखा तिनि फुंगो त्रिपुरा मथानि जरा एमडीसी सिटिंग ईएम बा सिटिंग जरा लीडर तंगनाय रक एक बिराट अंश तिनि मथा याकारै बीजेपी थांलायमानि जों नुखा 2021 जे भावे आईपीएफटी ने सबाइलांखा मिनिस्टर थेके शुरू खाय एमएलए थेके शुरू खाय लीडर थेके शुरू खायै आईपीएफटी पार्टी ने काइसानि ने 2009 नि सिमे काइसा आसायै हाना रमेश समाय तांगै जातीयवादी ने बागै सामं तानानि समाय तांगै फाइमानि न आईपीएफटी पार्टी ने सबाय थानिबो 2021 मनै लायै सबाय लायो तिनि तामनुका 5 बोसोरनि परे आईपीएफटी पार्टी ने होइते जे सबाय लां प्रक्ले खुशी तिनि निजिनि नग हर नांमानि जरावं गांगा बाहायमा तो 2021 ताम साका आईपीएफटी न सारा त्रिपुरा राज्य कोनो जगह आईपीएफटी करिखा लीडर करिखा नेता करिखा बरनि जतन नचिनि लगे फैबैखा ताबो 2026 ने एडीसी इलेक्शन काय तामनि साजागुखा फाइदे आईपीएफटी पार्टी रखनबो जों निमंत्रण खायो आवेदन खायो नरनबो जों अ एडीसी जों जोडंगै एडीसी बातायलायनाय जोडंगै एडीसी बातायलायनाय
जो दङ एडिसि बातायनानै चिनि कोनो अबजेक्शन गरै किन्तु 2021 आईपीएफ पार्टीनि मन्त्री एमएलए लिडार जेफ्रो सगगै च्लाङै थाङो रांनि लुब पदनि लुब पदरेपर खाइ आईपीएफ तिन जे अपमान रिखा इ तिनि 5 बছर आईपीएफ गुरि वै बाचा वै तेवेसा पोजिसन फाइनाने बसो कष्ट मालाइखा अकष्ट मानमाने जराबो सब खराबुच लगेरिखा इभेन प्रणव त्रिपुरानो पर्यन्त 2021 धमकी हुमकी सुमकी रिखा त्रिपुरा मथाउमा फाइनाय किन्तु बर तिनि रागै तमाने बागै तिनि नरने बसकांगा फाइ बाजा फाइ तिनि नरने करबुक एलाकानि बागै तिनि जत मानसा सामों खलाइका आगामी दिनबो खलाइनाय मियाव खलिवा आं चिनि सिमला डिभिजन थांगै इलेक्शन डिक्लेयर माने लगे लगे काइसा कमेन्ट देखा सिमला डिभिजन नि लोकको थुमुं पान्डावा थांगै तिनि फुंगबो गन्डासराव नमिनेशन पेपर सबमिट खाइफ्र आरोबो हजार हजार लोकने बसकांगा अकमनो जों साका आईपीएफ पार्टी रेडी दङो सुदु इलेक्शन पारपासिया आईपीएफ पार्टी रेडी दङो जातिनि बागै सेक्रिफाइस खालामनायनि बागै प्रयोजन आईपीएफ नि खरकसा मन्त्री दङो आ खरकसा मन्त्रीले चियार जदि याकानानि नाङै दङो हंगांकाय आईपीएफ पार्टी याकाना बागै तियार दङो किन्तु नंगो निने एमपी नि सीट मा याकान्नाय निने मिनिस्टर नि सीट मा याकान्नाय प्रयोजन आगरतला व आस्तबल माटारि हिनलाइदि निने बुसु बरक्तम चिने बुसु बरक्तम जतनि बसकांग मेडियानि बसकांग जातिनि बागै फाइदि बन पेपर सहिर लाइनाय आईपीएफ पार्टी को जत तियार दङो किन्तु निने एमपी आचुगै दंनाय निने मिनिस्टार आचुगै दंनाय नों सरकारखौ फावै दंनाय यांगखौ फाइनाय ताम होनाय किसा 2 मिनिट ए किन्तु पाराव फाइताबो सानाय जों हाइ खाइनाय अहाइ खाइनाय आहाइ संनाय आहाइ रोनाय ताबो अरनो नतन बाजार मालबासा नरने तमाय हेन 25 नतन बाजार मालबासा कइसे 300 फाइले जागोनाय ताइबो बडा बुडुदि तिनि फुंगो कनै चखाइलांखा सिटिंग एमडीसी आईपीएफ तिनि प्रूफ रुइ मानो आईपीएफ तिनि सेंट्रल कमिटी नि लीडर न जों तिनिसो पर्यन्त नट ए सिंगल लीडर न फन जों नेशनल पॉलिटिकल पार्टी जों थांनानै रियाखौ एवं थबो थांयाखौ निने स्नामाने आबो बुमोहाय अबनि चेहराना नायनानै बागै जों 2021 भोट लाइखा अबनि रिजल्ट न मानानै बागै 2021 जों भोट लाइखा थांनाय लोकसभा इलेक्शन 2024 बीजेपी नि सिम्बल एवं त्रिपुरा माथानि बरक जोंनो फाइ प्रस्ताव रुफाइखा समर्थन खालाइदि अ लोकसभा इलेक्शन लाई जों जातिनि साथे जों खालाइदिखा जातिनि साथे जों कैंडिडेट लिया आबनि बागै ननै थानो आबनो आनि कबमं तंनाय आं ताबुको अन कैमरा बसकांगा सावो अब पॉलिटिकल बासाया 12 तारिख इलेक्शन होंनाय समय तंखो इनि कय तारिख इनि 24 तारिख 6 दिन तैयां 12 दिन गंकाय 18 दिन 17 दिन तंखो हाते ते 15 दिन समय तंखो ताबो आईपीएफ तियार दङो सेक्रिफाइस खाइनाय इलेक्शन बागै जरि खाइनानै नांखांखो खाइनाय नों बुयाकारि फाइदे जों बुयाकान्नाय फाइदे आगरतला आस्तबल मैदान सारा त्रिपुरानि बसकांग बन पेपर सहिर लाइनाय जतखन अबजेक्टिभ लेन्थि खाइनाय आसा पर्यन्त जों नेशनल पॉलिटिकल पार्टी जों एलायन्स थांया होनाय फाइदे हिम्मत तंखै जों चैलेंज लाइनाय फाइदे आगरतला आस्तबल मैदान जों बन पेपर सहिर लाइनाय अब हाइ खाइनाय हांकांकाय अ एडीसी इलेक्शन करबो खातियो फायै मकले मुक्ति खिक लाई नाटक खलाइमाने जागा वाले आईपीएफ पार्टी और नाटक पार्टिसिपेट खलाइया प्रयोजन 28 टा सीट ने 28 टा कैंडिडेट नाने बागै 3 तारिख कोर कमिटी मीटिंग आचुक लाइनाय आबनि बागै आंननि थाने कबगो करबो अरने सिने 25 नतुन बाजार मालबासाने होइते ननै थाने आनि कबमं दंनाय जरा तिनिबो और पार्टिसिपेट खलाइनाय र नमिनेशन नाने फाइनाय र नरक राइफल ने गुली हाई खरकसा मा आंनाय राइफल ने गुली हाई खरकसा मा आंनाय रां या फारजां माबाय पगुयु ते गेसाव थांनाय अबहाय
जाते चिने बिसिंगता अंगथं बसकांगने 12 तारिख सुस्थभावे भोट होनाय आरो करबुकनि जत रामसानि ताकुक तेबुकुक सोना आं कबामं नारनाय आईपीएफटी 18 बছর काटुतै किन्तु एडीसीओ नॉट अ सिंगल सिने एमडीसी ताउफना चंसगरि मायाखो जे दिनो बसकांगनि 12 तारिख एप्रिल इलेक्शन अंगनाय 17 तारिख रेजाल्ट अंगनाय 18 तारिख जों करबुक फैयै नरक बाय जत बाय जों विजय उत्सव खालायनायनि बागै अरनै सिने हरकसा सिने सिकला नरमनि बागै बनो जों पास खालाय काउन्सिलर रहमाननि लगे लगेनो अन क्यामेरानि बिस्कांगा आं सावो चिनि जत एमडीसी पासङै फाइनाय जत एमडीसी ने जों बन पेपर सय नावै प्रधानमन्त्रीनो एड्रेस खालायै उइदिंनि बिसिंगो चिनि जातिनि समस्यानो समाधान खायदि हायका आन्दोलन कथा रंनाय एडीसी भवन होइते समाय थांमानि लगे लगेनो बरंनि डिओ लेटार बाय खायै प्रधानमन्त्रीनि थाइयो जों चिठि सुइनाय ताकु तेबु बक्स अब टिउजेसनि सामं तांमानि बक्स टिउजेसनि सामं तांमानि बक्स एडीसी गठन खालायमानि थांनाय আছে सीपीआईएम कांग्रेस बा जेकुनो न्याशनल पार्टी एडीसी ने प्रशासन चालक थानिबो যারা एडीसी नि बागै थैनाय एडीसी नि बागै लड़ाई खाइनाय एडीसी नि बागै लांग मारिनाय ন্যাশনাল পলিটিক্যাল পার্টি রক্ষে ঠিক আছে বড় সম্মান দিলিয়া কিন্তু রিজনাল পলিটিক্যাল পার্টি নে এডিসি প্রশাসন চালনানে থাংতানিব 5 বছর সিনে টিউজেসনি যারা লাং মারু এডিসি নি গঠনে বাগে আন্দোলন খাইপ্র যারা লাং মারিনাই বরনে পরিবার বরনে জাতি বরনে গোষ্ঠী নি বাগে তাম সম্মান দিমানি তং এডিসি প্রশাসনে হইতে আপনি বাগে जोंबो जातिनो हामजागो जोंबो दफानो हामजागो ननै थानियो आनि कबमं तंनाय ताकनि अ एडीसी इलेक्शन करबुकने होइते 25 नतुन बाजार माल बासने होइते अरनि लुकुरबना आं कबमं नारनाय जोंनो अ खेपो जोंनो चान्स काइसारिदि आईपीएफटीने एमडीसी सामै रहदि आईपीएफटीने एमडीसी सामै रहमाने परे आईपीएफटीने जरा एमडीसी काउन्सिलर थानाय रक बाहायक्लै जातिनि ककनो दिल्ली पार्लामेन्टनि दगारात लाङै खितारिरै आबुनि परिष्कार भावे आबुनो जों बसकांगा फुनुंनाय नरनि खरकसा मूल्यवान भोट पवित्र भोट आईपीएफटीने रिमानि आबो नट अ सिंगल भोट नफनसों गुमोटिनि तुया जों गोमानानै रिगलाक ताकु तेबु कोक्सम गुमोटि तुया जों कथमनानै रिगलाक अमसुना आंनानै थानाय कक सरायनो